मोनसे बिग ब्रेकिं निउज जनायाव गोबां बिबांनि रां हमदों। हमनो मोननाय रांनि बिबाङा 1 कौटिनि बांसिन जागोन। लोकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टनि नेमखान्थि बायदियै सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हादों 1 कौटिनि बांसिन रां। जनाइनि 515 नं हादोरारि राजालामानि टिनियारियाव जनाइ SSTनि हानजाया सानफ्रोमबोनि बायदि सिग्रोमबाय थानाय समावनो गोबां बिबांनि रां बोखांनो हायो। अरुणाचल प्रदेशनि इटानगरनिफ्राय पासिघाट फारसे थांबाय थानाय AR09C1668 निसान किक खबब्रै साखानि गारियाव सानै अरुणाचली सुबुंफ्रा रांखौ लांबाय थानाय थासारियाव SSTनि हानजाया सिग्रोमबाय थानाय समावनो रांखौ बोखांनो हायो। हमनो मोननाय रांजों लोगोसे सानै सुबुंखौ जनाइ पुलिस थानायाव लांनानै जनाइ पुलिसा सोंनाय फिननाय खालामगासिनो दं।